सोर होदों दख'नाखौ? बिजित होदों। मा बुंनो सानो बिजितनिसिम? हा? मा बुंनो सानो बिनिसिम? मोजांनि थाखाय। अरुनदय दंना गैया? अरुनदय दङ दंनाया मोनाखै आं खेबसेनो। रेशन कार्ड दंना गैया? रेसन दङ। माइरं मोनो? माइरंबो मोनो। मा बुंनो सानो? हामबाय होनो सानो नामा? हामबाय। मोजां। जों मोजां मोनखायो बिजितखौ। गोजोननाय मोनदों। अरुनदयफोर दंना गैया? अरुनदय दङ। रेशन कार्ड दंना गैया? आंना रेशन कार्ड गैया। ख्रिस्टमासनि समाव जे ख्रिस्टमासनि मुङै बे बिथाङा दख'ना रानदों बेहाय माबायदि गोजोननाय दं? बुहुत गोजोननाय दं। आं दख'नाखौनो बायनो हाखायाखैमोन। दा मोनबाय आं बिराद गोजोननाय मोनबाय आरो। बिथांनिसिम मा होनो सानो? बिथांसिम बुहुत साबायखर होनो सानो। रेशन कार्ड गैया गोदोनिफ्रायनो गैखायानो आं आइ आफाजों ज' दं नालाय आंना रेशन कार्ड गैया। दङमोन दंनाया दाननानै होजादों आरो। सारखौ मा बुङो रेशन कार्डनि थाखाय? रेशन कार्डनि थाखाय रेशन कार्डखौ खालामना होनायखौ लुगैयो नामा? लुबैदोंमोन लुबैनाया, ओमफ्राय दा दाननानै होबाय। आं खालामदोंमोन सिगाङाव, ओमफ्राय दाननानै होदों आरो। जोंनि 26 नम्बर दरं गाजुलिनि मानगोनां MCLA बिजित गोरा नार्जारि बिथाङा दिनैहाय जोंनि 1 नम्बर पश्चिम कलकाता BCDC-आव फैनानै बिथाङा दिनैहाय जोंनि बर' सुबुंफोरनो जे दख'ना राननानै होदों। बिथाङा दिनैहाय बिराद पाब्लिकफोरखौ अनो, गोरिबफोरखौ। बिथाङा गाव बुजिनानै दिनैहाय जोंनि बे बर'फोरनो थाखाय जे दख'ना रानफैदों, बिनि थाखाय आङो चेयारमेन हिसाबै आङो बहुत मोजां मोनदों आरो जोंनि रायजोआबो बे दख'नाखौ मोननानै दिनै जोंनि गोरिब गुन्द्राफ्रा बिराद गोजोननायखौ मोनदों। बेसेबांसो आइजोनो दख'ना रानदों? दिनै बर'फोरनो जोङो 52 बर' आइजोफोरनो दिनै दख'ना रानदों बिथाङा। उन समाव होबावनायनि? उन समावहाय बिथाङा दिनैहाय थिरांथा लादों। बिथाङा उननि समावहाय बिदिनो आरोबाव गोबां होफैबावगोन होननानै, आरो बिदिनो गुबुन गुबुन जायगायावबो बिथाङा बेफोरबायदिनो आगोलनि समावबो बिथाङा दिनै बिदि अनसुंथाइखौ होबोबाय थादों बिथाङा। दिनैबो जोंनि 1 नम्बर पश्चिम कलकाता BCDC-आवबो दिनै बे 52था दख'नाखौ बिथाङा होफैदों आरो लोगोसे सादोरबो दङ। बे सादोरखौबो बिथाङा होफैदों। बेनिखायनो आं बिथांखौ दिनै हामबाय होनदों।